गुबुन रायजोआव हाबा मावनो थांना आलाय सिलाय जाहैनाया बर'फोरनि गेजेराव दिनैसिम जोबना थाङाखै। गावनि न'खौ गारनानै दिनै गोबां बर'फोरा गुबुनाव रां आरजिनो दावबायलाङो। नाथाय गोबाङानो बायदि दुखुनांथाव जेंनाजों मोगा-मोगि जानाङो, जायनाखि नखरजों लोगोसेयैनो बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जानानै फैयो। बेबादिनो मोनसे जाथायजों मोगा-मोगि जानांदों बिश्वनाथ जिल्ला नदुवार दख'रानि 2 नं अनजालिपारा गामिनि सासे सुबुङा। नखरनि आंखाल सुफुंनायनि थांखिजों रां आरजिनो समेन नार्जारिया गावनि लोगोफोरजों बेंगालर फारसे दावबायलांदोंमोन। नाथाय लोगोफोरा फोरमायनाय बादिब्ला समेन नार्जारिया जलारपिटाइ जंक्शनाव मिथिस्लाब मोनै ओंखारना थालाङो। फारसेथिं समेन नार्जारिनि रां आरो बिनि आइडि गासैबो लोगोनि आखायावसो थालांजोबो। दा बबाव दं जेबो रोखा मिथिया। नखरनि सोद्रोमा बाय बाहागिफोरा बे समाव खोब दुखुनि थासारियाव दं। बेखौनो सोरबाफोर बहाबाफोर नुबाय बायोब्ला 9678275884 नङाब्ला 9678091527 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। बे समाव मागो दमासिनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम गिबियावनो गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोबाय। बे समाव आङो दंफैयो नदुवार दख'रानि सिङाव थानाय अनजालिपारा गामियाव। बेवहाय मोनसे दुखु गोनां खौरां। बेवहाय समेन नार्जारि होननाय सासे सुबुङा नखरनि माखासे आंखालनि थाखाय बेंगलर फारसे दावबायलांबाय थानायाव लामा ससेयाव बिथांखौ हरखाब लोगोफोरा मोनथिस्लाब मोनै बबेयाव थालांखो बिनि अजद दैखांहरनाय जादों। बेनि गुबै बबेयाव दं बबेयाव थालांखो बिनि गुबै जाहोनखौ मोनथिनो मोननाय जायाखै। दा बेनि माखासे थंफोरखौहाय जोङो बिथां आदाया फोरमायगोन। बिथाङा नखरनिफ्राय बेंगलर फारसे माब्ला थांनायमोन आरो बबेयाव थालांखो बेनि फारसे फोरमायथि खावलायबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। दा बाथ्राया जाहैबाय माने जोंनि बे अनजालिपारा गामिनिफ्राय बिसोर गासै 7 रावना होदोंमोन बेंगलर फारसे। दा बेंगलराव थांबाय थानाय समावनो हरखाबनो एसे मेगन मोदैजोंसो जाखो ना माखो, जिखुनु मानसिया एसे मेन्टेलि ट्रसार मोननानै माबा मोनसे जाबाय नामा, माने बिदिनो गस्ला बायदिसिना खुनानै बेयो जिरायबाय थादोंमोन जाहैबाय, गावसोर लोगोफोर खोन्थाहरनाय बायदिब्ला। ओमफ्राय बिनि उनाव मा जाखो, मोनसे बे तामिलनाडु जिल्लानि सिङाव थानाय जलारपेटाइ जंक्शन होननायाव सन्देह खालामदों आरो बिसोरो जाय थांफाग्रा बेखिनियाव ओंखारनानै माने पेसाब खालामनो ना मानो बेबायदि थांदों होननानै बिथांमोना बुंहरदोंमोन। दा बेनिफ्रायनो मानसिखौ मोनासै दिनैसिमबो खबर गैया। आरो बिनि आखायाव माने रांबो गैया आरो लोगोसे बिनि जिथु जेबो माने कागज पातियानो बिनि आखायाव गैयामोन। लोगोनि आखायाव दंमोन। औ, बे माने गासैबो लोगोफ्रा लादोंमोन। दा बेखायनो जोंनि बेंगलर ससाइटि बड' ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आङो खावलायहरबाय जोंनि अनजालिपारा गामिनि जानानै। लोगोसे जिहेथु जोंहा चेन्नाइ बड' एस'सियेसननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो आं खावलायहरदों, नोंथांमोना अननानै जोंनि बे गोमानाय सुबुंखौ नागिरनानै हरोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन। दा आरो बिथांनि मुङा जाहैबाय समेन नार्जारिमोन। दा ओरै गामियाव बेखौ माने दुम्फा होननानै गाबज्रियो आरो गावबो फ्राय माने नामा मोननै जानानै दङ, दुम्फा होननानै गाबज्रियो आरो गावबो बांसिन दुम्फाखौनो लायो। दा ओरैनो डकुमेन्टस हिसाबै बिनि नामा समेन नार्जारिमोन आरो। दा बेबायदि गोमानानै दङ। दा न'खराव बिराद उसुबिदा जाबाय थादों। फिसाजो सासे दं बिराद। दा गोमानायाथ' आंनि फिसायमोन। ओमफ्राय दा बियो गोमानानै दं नालाय, दा जेरावखि थाया मानो बेखौ जायनो नुवा रायजो राजाफ्रा नुबोयोबा बेखौ अननानै बेखौ लांनानै माने हमनानै दोन आरो बा अननानै बेखौ बुथुमनानै ला। आरो फन नाम्बार होखादों, फन नाम्बाराव कल खालामबानो जाबाय। मानसिया जेबो रोङा, हारसाबो रोंजोबा आरो हिन्दी सिन्दिबो जेबो रोङा। बेयो मानसिया एसे सादा सिदा फांफुंबो नङामोन मानसिया। मानो बिदि जालांखो जोंबो जेबो हमनो हायासै। दा मानसिखौ नोंसोरो रायजो राजाफ्रा मोनोबा बुथुमना दोनबानो जाबाय आरो। गारियाव जिरायबो लांनो मोनाखैनो, बे खर'फ्राबो एसे गाज्रि जालांदों जानो हागौ बिनि ब्रेना।
दा बेफोरखौ नोंसोरो रायजो राजाफ्रा जेरावखि नुवा मानो मा लामा सामाफ्राव लोगो मोनबाबो बा साइटिंफोराव बा अबेबा रेल स्टेसनफोराव लोगो मोनोबा बुथुमनानै लाबानो जाबाय आरो बे फन नाम्बाराव कल खालामहरबानो जाबाय आरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।